বাথা বা আনান যিখিনি তাত কেদাৰসকল আছিল তেওঁলোকক লগ ধৰিবৰ কাৰণে আমাৰ खुलुमबाय लोगोफोर मोनसे गोनांथार कुइसननि एन्सारखौ आं दिनै नोंथांमोननो देखायनो थांगासिनो माने कुइसना जाबाय एमबाथानि खुगानिफ्राय एन्सारा जाबाय दिपेन बर' सारनिफ्राय माने बेनो जाहैबायदि दाखालि बावै एमबाथा सारखौ पुलिसफोरा आखायाव दिरुंजों खाना बोना लांखालि माने सोंदोंमोन सोर सोंदोंमोन माने बेखौबो मिथिबाय नोंथांमोना माने दिपेन बर' सारा जियालाव नोंसोरखौ लोगो हमहैदों ना हमहैयाखै बुंनायाव एमबाथा सारा बुङो सोरखौबा लोगो हमदों सोरखौबा लोगो हमाखै दा बिनि गेजेरावनो माखासे कुइसन जाबोदोंमोन रायजोनि गेजेराव ना माने रायजोनि गोसोआव जाबोदों माने सोरखौबा लोगो हमदों सोरखौबा लोगो हमाखै कारना मा ना मायबा हिंसा हिंसि दङ नामा सोरखौबा उदै बिखुं खालामनाय दङ नामा गोसोफोरा बेफोरबायदि कुइसन जाबोनायाव माने कमेन्टनि गेजेरजों जोबोर कुइसन जाबोदों बेफोरो आरो बर'नि एक्टर जन कारजियाबो सासे एक्टरबाबो बर' मा होनो बर' रावखौ मोजां मोननायजों लोगोसे बर'नि हारिमु कालसार बर'नि थै गासैखौबो मोजां मोनो बिनि थाखायनो बिथाङाबो माने ससियेल मिडियानि गेजेरजों बर' माने मोजांनि थाखाय बुंबोयो आरोना बर'नि मोजांनि थाखाय बाथ्रा लाबोबाय थायो भिडिअ लाबोबाय थायो बिदिनो दा बिथाङाबो बुंदोंमोन मोनसे कुइसन आरो माने एमबाथा साराथ' बुंखाबाय माने सोरखौबा लोगो हमदों सोरखौबा लोगो हमाखै बेनि कुइसननि एन्सारखौबो होगोन आरो जन कारजि एक्टराबो बुंदोंमोन माने दिपेन बर' सारा जोंनि जा एनजेबिनि ससियेल मिडियानि गेजेरजों इन्टारभिउ होगोन बेखौ माने गुबुन भाषाजों होआलासिनो माने असमिया भाषाजों होआलासिनो बर' रावजों बुंबानो जागोन होननानै दा बिनि गेजेराव बिथाङा एन्सारखौ एमबाथा सारनि एन्सारखौबो होबाय आरो जन कारजिनि एन्सारखौ होदोंना होआखै नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नायनानै लाग्रो उनाव सावरायफिनसिगोन বাথা বা আনান যিখিনি তাত কেদাৰসকল আছিল তেওঁলোকক লগ ধৰিবৰ কাৰণে আমাৰ মানে সময়ৰ কিছু নাটনি হৈছিল জেল কৰ্তৃপক্ষৰ কিছুমান তেওঁলোকৰ নিয়ম নীতি আছে পুনৰ আমি জেললৈ যাম তেওঁলোকক খা খবৰ ল'ম আমাৰ কাৰো প্ৰতি তেনেকুৱা মানে চিন্তা নাই সকলোৰে প্ৰতি আমাৰ সহানুভূতি সকলোৱে আমাৰ জাতিৰ হকে কাম কৰিছিল সেইটো আমি সকলোকে একে সমানে আমি সদায় চাই আহিছোঁ আৰু একেলগে আমি যুঁজ দি যাম नोंथांमोना नुबाय एमबाथा सारनि कुइसननि एन्सारखौ नुबाय माने नोंगौ बिथाङा थिगखौनो बुंदों जियालाव थानाय मानसिफोरखौ लोगो हमनो थाङोबा मोनसे सम थि खाना लानाय जायो आरोना मोनसे सम थि खाना लानाय जायो माने बे सम थि खाना लानायनि गेजेरजोंनो बिथाङा भितराव हाबनानै बाहेरायाव ओंखारफिननांगोन नङाबा मायबा मोनसे जुर्माना थायो आरो इयाव हमना ला आधा घन्टा टाइम लाबोयो जियालाव थानाय मानसिफोरजों रायज्लायनो थाखाय आधा घन्टा टाइम लाबाय आधा घन्टानि गेजेराव बियो माने गासैखौबो लोगो हमजोबनो हायाखैबो जानो हायो माने जोंनिया इयाव माने 15-20 जनसो जियालाव जोबजानो दोननाय दङ एनडिएफबि ब्रादारफोरा दा बेयाव माने सोरबा सासेजों 3 मिनिट सोरबा सासेजों 5 मिनिट सोरबा सासेजों 1 मिनिट बिदिनो रायज्लायनायाव माने गासैखौबो लोगो हमजोबनो हायाबो जानो हायो माने बे खोथायाबो थार आरोना माने साननो थाङोबा माने बिथाङा लोगो हमजोबनो हायाखैबाबो रायजोफोरा माने रावखौबो उदै बिखुं खालामाखै हिंसा हिंसि खालामनानै लोगो हमालासिनो थादों बिदि सानथाव जाया आरो दा बर्थमान दा जि बिथाङा बुंखादों जि माने जियालनि मोनसे रुल थायो रुल मथे खामानि मावनांगौ जायो बिनि थाखाय गासैबो लोगो हमजोबनो हायाखै नांगौ उनाव थाङोबा लोगो हमहैगोन बेफोरबायदि खोथाखौ बुंदों आरो दा बियो मोनसे एमबाथा सारनि कुइसननि एन्सारा थांबाय दानिया जन कारजि एक्टरनि कुइसननि एन्सारा माने बिथाङा बुंदोंमोन एनडिएफबि ब्रादारफोरनि जा इन्टारभिउ होगोन बेखौ बर' रावजोंनो होबानो जायो होननानै माने असमिया रावजों होबाबो लाब गैया असमियाफोरा निउसावल' माने होगोन नाथाय बे बुंनायनि खोथानि भेलुखौ माने जेबो मावा माने सिं बिसोरो माने मा होनो इखो सिं माने हिंसासो खालामनायनि प्लान लायो आरोना माने बिथांमोना मिस्टुनिस्रुइ गोदैसिन नोंगानो इ बाथ्राया खोथायावल' गोदै खामानियाव गासै खामानियावबो बियादै सोना होगोन बिसोरो बियादै दा बिथाङा बर'जों बुङालासिनो असमियाजोंसो बुंबाय दा माने असमियाजों बुंनायनि कारना मा बर'जों मानो बुङासै बिथाङा बर'नि थाखाय खामानि मावदोंबा बर'नि हारिनि थाखाय खामानि मावदोंबा बर' भाषाखौ माने नेवसिनानै असमियाखौ बुंखो दा माने
गोबां मानसिनि गोसोआव बिदि सोंलु जाखांफैनोबाय आरोना नेगेटिभ सोंलु जाखांफैनाय बे फट होनो नेगेटिभ सोंलुफोरासो गोसोआव बांसिन जाखांफैयो थिग बिदिनो साननो हागौ माने बर'नि थाखायनो खामानि मावदोंबा बर' हारिनि थाखायनो खामानि मावो बर' रावजोंबो मानो बुङालासिनो असमियाजोंसो बुंखो दा बेनो जाहैबाय जि असमियाजों बुंनायनि कारना बेनो आं सानो माने बे दिपेन बर' सारनि खुगा खाथियाव जि माइक हमदों जा माइक हमग्राफोरा माने बेयाव असमियाफोरबो दङ माने असमियाफोरासो बांसिन जानोबो हागौ जोंनिख्रुइ बिनि थाखायनो माइक हमग्राफोरा माने कुइसना बिसोरनि असमियाजों सोंबाय बिनि थाखायनो बिथाङा असमियाजों होनांगौ जाहैबाय दा बिथांमोना असमिया बुजि मोनाबो जानो हायो बिनि थाखायनो असमियाजों बुंबाय बर'जों बुङासै दा असमियाजों बुंनायनि थाखाय माने जन कार्जिनि कुइसननि एन्सारा जायासै दा एमबाथा सारनि एन्सारखौ मोनबाय ओमफ्राय जन कार्जि सारनि एन्सारखौ मोनासै आरो दा नोंथांमोना मा सानो कमेन्ट खालामदो गोजोन्थों